दिनै 18 मे अर्थात बर' बिजों सान। आसाम नाङैनो दिनै बर' बिजों सानखौ फालिनाय जादों। जिल्ला आफादफोरा बर' साहित्य सभानि जिल्ला आफाद आन्सलिकआव नङा होमबा, आन्सलिक लेभेलावबो बेखौ फालिदों। लोगोसे School, ME school, LP school, college, university बे गासैयावबो दिनैनि जि बर' बिजों सान बेखौ फालिनाय जादों। बेजों लोगोसे ससियेल मिडियायावबो बयबो स्टेटास होदों, सोरबाया फेसबुकाव लिरदों बर' बिजों सान होननानै बयनिबोसिम गाहाम हामलायनाय थाबाय, माबा माबि हेन तेन लिरदों। थिगानो दङ, बेसिम थिगानो दङ। बर' बिजों सानखौ जोङो बयबो सेलिब्रेट खालामदों, थिगानो दङ बेसिम। नाथाय जोंनि गथ'फोरा बा जोंनि पेरेन्टसफोरा, बिमा बिफाया दिनै गाव गावनि गथ'खौ बर' बिजोंनि सोलायै गुबुन गुबुन मिडियामावसो एडमिसन होयो। बांसिनानो इंलिस मिडियाम, किसुमाना एसामिस मिडियामाव फरायो। खोब गामि बुङोब्ला माने गामिनि गोरिब गुन्द्रानि फिसा फिसौआसो दिनै बर' मिडियामाव फरायगासिनो दङ। दा इभेन जायफोरा दिनै बर' मिडियाम स्कुलाव साख्रि मावनानै दङ, एलपि स्कुलाव, एमइ स्कुलाव, सोरबा हाइ स्कुलाव, सोरबा दिनै इउनिभारसिटि लेभेलाव साख्रि मावनानै दङ, बर' मिडियामजों फरायनानै बे साख्रि मोनबाय, अथस' बिसोरो गावनि गथ'खौ बर' मिडियामाव होआ, बर' मिडियामाव फोरोंहोआ। खार'ना मा? दा दिनै जोङो खुगायावल' बा फेसबुकावल' जोङो बर' बिजोङा थांना थानांगौ, बर' बिजों साननि बयनिबो हामलायथि थाबाय, किबा किबि हेन तेन लिरबाय थाबा बे बर' बिजोङा थांना थागोन नामा? थांना थाया। जोङो प्रेक्टिकेलिबो खामानिखौ मावनांगोन। जों जोंनि गथ'फोरखौ बर' बिजोङाव एडमिसन होनांगोन, अब्लासो बे बिजोङा, बे मिडियामा थांनानै थागोन। नाथाय जाय बिथांमोना दिनै साख्रि मावदों, नङा होनबा, बर' मिडियामनि स्कुलाव साख्रि मावनानै बेथन लागासिनो, अथस' गावनि गथ'खौ माने बर' मिडियाम स्कुलाव होआ। बिसोरो बहा होयो? इंलिस मिडियाम होयो। गावनि सायावनो फोथायनाय गैया। अब्ला गाव मानो बे बर' मिडियाम स्कुलाव साख्रि मावबाय थादों? मानि थाखाय? अनलि माने थाखा फैसानि थाखाय नामा? फैसानि थाखाय साख्रि मावबाय थादों? सोंथि सोंनो लुगैयो बै माने टिचारफोरखौ, जाय बिथांमोना गावनि सायाव फोथायनाय गैया, बिथांमोना दिनै माने गावनि गथ'खौ बर' बिजोङाव होनायनि सोलाय गुबुन बिजोङाव होयो। दा नोंथांमोना मा सानो, कमेन्ट सेक्सनाव जनायबानो जाबाय। अखाया हाबाय, आं बारा बुंला। गोजोन्थों।